ayo lokeng Tipramotha ayo lokeng Bubagra ayo lokeng Tipramotha ayo lokeng Bubagra ayo lokeng Buma bodol ayo lokeng Buma bodol ayo lokeng তো আমি তাকে পেয়ে চলে দিলে হামে মাইয়া ধরো তামিনকে দিনে 10 তারিখ জুন 6 মাস তিনি সালা जों बुमानि बदलङै जों दिनै खायजाखा आबोनि बागै बेलेके हामबाय तेयारो फाइबाजा फाइनेन्सनि सेन्ट्रेल कमिटिनि मेम्बार बनोबो बेलेके हामबाय मारो तै सिनि पन्चायत बदि जत दङै रङ फोरबो बेलेके हामबाय मारो तामिनके जों दाबो खालायना जाखा सिनि बुमा बदल होनाय जों कायसा सिनि एजेक्टिभ बडि खायनाय जों प्रेसिडेन्ट ताइ भाइस प्रेसिडेन्ट सेक्रेटारि मावके जों आबोनि बिसिंथिनो जों सामंना जों गाहाम काय फैसा लानि तै डेभेलप खायनाय तै जों देबो दङ सिनि मेम्बार दङ जों दाबो सिनि 21 जना जों मेम्बार जों खायना जाखा जों आबोनि बिसिंथिनो जों जतन साखाय जों सामं खालायनाय तै आं बुमा बदल हिङै आं कायसा प्रेसिडेन्ट ङै आं सङै रुजाखा बेलायके आं हामबाय सिनि जेनेरेल सेक्रेटारि हाय संमानि बागै तै बर'नि बिसिंथिनो संखा नि आं मतिनो गयसो दिना आं सामु खायनानै हिनै दिना आं आनि खा बेरावै आं सामु खायनाय सिनि राजा सिनि बिनि दागिमानि बिसिंथिखिनो जों सामुना जों खालायलायनाय आसोखैनो आरोना पाखि हामबाय তিনি ককথুম নাইরংনো বেলেকে হামাই মারো जों তিনি পূর্ব রতনপুর এলাকা রঙিনাই তিনি বোমা বদল খাজাকা ও বোমা বদলনি যে जों তিনি 7 जना जों सामुंख्रानि बागै नारक जाखा তিনি सिनि सेन्ट्रेल कमिटिनि फाइमानजाक सिनि बरंबरां सिनि दारमेन्द्र फाइ सकजाक बिनखौ তিনি अरखाय सायवन जों दिनै 10 तारिख जुन मासनि 2021 पूर्व रतनपुर हाय जागाव जों दिनै पार्टी अफ तिप्रामथानि उंगैनाय जे बुमा बदल दैट इज TWF माने त्रिपुरा वमेन अर्गानाइजेशननि और कायसा कमिटि खाजाका अ कमिटिओ जतन दंग एवं जों बसकांग 2023 नि विधानसभा नाहारै जों जत चिनि अ पूर्व रतनपुर एलाकाओ गाहामके सामुं थांनायनि बागै जों बुमा बदलतै दिनैनि सालो गाहामके जों कायसा कमिटि खाजाका अ कमिटिनो उनाय सेन्ट्रल सिक्युरिटि लाभ फायनाय अरनि बिसिंग जों सेन्ट्रल बडियावबो 2 जना बा 3 जना अरनि रहरजानाय बरं सबसे गाहामके सामुं थांनाय एवं चिनि बुमा बदल अंका चिनि मोस्ट अर्गानाइजेशन बरंनि ऊपरनो चिनि सारा ओबनि पार्टी अफ त्रिपुरा मथानि डिपेंडेंट बरं गाहाम सामुं थांखांके जों बसकांग गाहामका आगु थांमानाय हिनाय जतन सावै जों आं आसुजरा साइनो दिनै न'आव बुमा बदल तैनाय अ अर्गानाइजेशन बा अ ओबनि बागै जों जतन आं हामबाय पारे चिनि अरनि लोकल जे पूर्व रतनपुरनि जत त्रिपुरा मथा दंनाय जतन आं हामबाय पारे चिनि अरनि थाखाय